Si wise program nero ini kelaika OBC wise program ni pandai ojama sini berom genang media kota malsam bono belai ke hambai di sini blok presiden di pramotha di WF di YTF ni joto leaders YTF ni TWF ni joto leaders sini di pramotha ni joto leaders di kami am sini joto paimandak pajak ani takpok di buhuk sono khak kaham di khulomaya phar ansi sikang sanai rok lai nangmani kok sai thangbai kha sini ex president joto ni sai nangmani kok mirono sai thana rokha जों जे कक सामानि रनो मुइतो मानार नाय तिनि आंबो अमा बाय तीनटा प्रोग्राम पहिलाव जतो कमिटि डिस्ट्रिक्ट नि YTF नि लिडार्स रक बाय मालायखा अमरपुर कनिपरे लागिरिव थांफिखा आरो सयता बिसिनि जतो लिडार्स बाय मालायखा तिनि रनो पाइथा जों जागा जागाव ताबो अमा हाइके प्रोग्राम खाय दमानि गायसा नसिनि नाहरमु sini थानसानो ते गोजों ग्राक मा खायनाय दिनै जों विलेज कमिटि इलेक्शन तमानि बागै खायजाया आनसे सिगां सानाय साखा sini विलेज कमिटि ओ चेयरमैन ते मेंबर कम खायकेसि फाइनेंस कमिशन ते प्लानिंग डिपार्टमेंट नि होइते रां रहोजाल दिनै लामा हाया दिनै कारेन्ट गरै दिनै दै नंजानाय गरै बोनो सानानि बागै जोंनि विलेज कमिटिनि चेयरमैन रखौनि नाम बर'नि सय रोजाखे DM अफिसाव थांखांखे ब्लकआव थांखांखे सि रां मावो दिनै जोंनो अमाहायखे सावानि सासे सुदुग रलिया हासि सिस्टेमेटिकली जों बुजिनांगौ सिस्टेमेटिकली जोंनो जोंनि प्रसारनो सोग्लोनानि बागै अमाहाय प्लेनिं खायदों दिनै BJP ni kuno neta sini di perasa ningte wadengte bisi election kai ni musuya sini di perasa rongke nije saksak thungjang mani no sia haje oro jaga bodung khangke o am sayo lama hangke di pramotha sibi dehi nei ba joto no hine bile kintu BJP ni neta rong busia haji village committee bodung khangke jengchenai जों जे खायके ताबुनि हायके मातोया खानाय बसिमि सिपरनि वान सम दिनै BJP नि नेता रक्तमा सामाखाबा मोनसे सामाया बरक जोंनो सगमावानि बागै प्लेनिं खायदोंगो जिनि हा न पर्यन्त बरक जिनि हा हिंगो सैदोंहा आगरतला मालिके हनि साइदों बरक देबा मार्जार एग्रीमेंट खायमानि निरो जतन खोनाजा sini Maharani Kanchan Prabha Devi si Dilini Sardar Vallabhbhai Patel Afrani Swarashtra Mantri Tabo Amit Shah Tomani Hai Home Minister Afrani Home Minister by Soy Khailei Dia Soy Khailei si baba Malik by Malik ni Soy Khailei sini Maharani Kanchan Prabha Devi ni busuk tak sini bubagra produk Dia sebab nok phangkhaba nok phang sini Maharaja जों di prasa bosi Agartala Malik ye hne sungtong Agartala Malik jungsi di prasa Udaipurni Malik gesungno di prasa jini Udaipura si besek gede rajdhani thangkha jini rajarok besek sason khaidangkha jini Maharaja Dhanamani kosong oromang si rajdhani Udaipura tabak si Agartala thang ge Udaipurni Malik sabab जों Ini bisi election kaya, jono rangkui cari segeluk pembawa ni bagai borni cat jaumun, sarat sar bosor, tile do orang kumpul ni orang ni kumpul ni posim kumpul kena wajib ni bis poncet, bodung yang nilai dole bosor, hor bahasa lain kamu, ini jono ke segeluk tong haji, hari bagai jengber Tabak thansa mangai haji जोंनो खागै दंबानि चिनि एकर्ड यांगमानि बांग्लादेश नि तिनि फायु बरखे जागा मावो बांग्लादेश नि तिनि फायु तिनि बरखे रेशन कार्ड मावो बांग्लादेश नि तिनि फायनाय बरखे तिनि साख्रि मानाय
जोंखे अर जुग जुग आसाय फैयो चिनि सुसुनि चुसु अर दं दं जोंखे बर' सिसिलिया खिसखा कालिया जों दै माहायखे बोसोर मा दंनाय हानि बाङै चिनि बबाग्रा हाय लिडार दिनै फाय दङ जोंनो फेवनानै बागै चिनि बोसारावनो भबिष्यत गाहाम सोनानै बागै दिनै चिनि बोसाराव जाहाथे लेखा फरायनायनि सुजुग माथों गाहाम साख्रि माथों अमसि चिनि बबाग्रा नायो दिनै जों गोबां बर' लेखा फरायनायनि सुजुग माया बिख्रा खांग्रा रेगा थांलाय मा दं जोंनि बागै बर' दिनै फायबो दिनै सुजुग मावो जत गभर्नमेन्टनि फेसिलिटि बर' मानो नायफैयो सहराव दङै सहराव फायो हानि बागै जों थामसा खालाय जबा खालायनां बिराव कयेक दिन नुखना ससियेल मिडियाआव दिनै फेसबुकआव नुबाय खोना जे मनोदन त्रिपुरा होनै राबात नामफायजा माने खोरि खोनाबाय क्या साफ्रोम बेलुनियानि आं थांबायनाय केमेराफ्राव ठीक बनि गांदानि के वाजैनै बनके तामफाया बनके तामफायो त्रिपुरा न सिमि तामफायो बरनो के तामफाया गे तिनि मनोदन त्रिपुरा तामफायजा खा तेनि दिननि तामफायजानाय तेनि दिन ते खरसानि तामफायजानाय जों थानसाखे सबा खायनि नांनाय हायसि जों जलेनि नांनाय निनरबो तामफायजानाय हायसि दिनै चिनि बबाग्रा फाइमेनि परे चिनि त्रिपुरा थानसा वै कॉन्फिडेंस बारे वै जों ताबो सबा खाय यगनानि फाइथिं थांदों निरब जतनि चिबो आगे टिउजेस ति एडिसी सबा खायफोराव बर'नि ना मोबाइल फोन दङ ना कम्युनिकेशन दङ ना बर'नि लामा काहा दङ ना रांफैजा दङ तो फानो बर' तो फानो फियगनानि बागै सबा खाय एडिसी सोनाय गलांखा एडिसी मानानि बागै 17 বছর नांखा 17 বছর পরে সি जों एडिसी मावो दिनै बर' एडिसी साइक्लां यांके दिनै आं एडिसी नि सीएम या खमो एडिसी बिसिङाव ताबक जों प्रोटेक्शन या खमो एडिसी माने त्रिपुरानि बागै खम अ आं सयो बुइ माहाया बै साख्रि माया होनै रजा दङ दिनै हानि बांसि जों ताबक अर जागा सेफ मुइ दं फादार हानि फाया खलायो दिनै जों बनतै बुतरा खायनानि नांनाय जों एडिसी नो तै दुइ एम्पावर बारे रोनि बागै जबा खायनि नांनाय आस्के सि जों उन्नति नाय चिनि रां पैसा गोनां नाय जों चिनि लामा गाहाम खायनानि बागै चिनि तैबो फान्दै गाहाम मानानि बागै जों जबा खायनि नांनाय आर बनो चिनि बबाग्रा ताबो त्रिपुरा एकड़ डिभिसिटी आदाय खायनानि बागै जादेव दङ त्रिपुरा एकड़ माखे सिबा हानाय बा त्रिपुरा मथासिमि दे हानाय बीजेपी के आरो दुलजया बर'नि त्रिपुराया दिनै हानि मावैनो साराया चिनि दाराव बर' सम अरंगे दाबर मा के साफायने दिनै दैबाग्लाय बाजाराव फायबै दाराम बर' एकदम माने कक गराक गराक साफायने आगरतला थांहा के आगरतला मालिक के हंके साराया आं रापड आगरतला मालिकनि बो साराया हायसि दिनै जों साराबो गा आरो नु फेलायमो दिनै त्रिपुरा एकड़ नि बागै बबाग्रा सबा खाय दङ त्रिपुरा मथा सबा खाय दङ त्रिपुरा एकड़